दा गुबुन हारिनिबाथाय गुबुन जातिफोरनिबाथाय बेखौ बे जाहैबाय बिहाव बिखुनजो बिसोर पुलिसनि केस होगौमोन बिहामजोनि सायाव नाथाय जोंनि बर'खायसो केस थाङाखै जुदि बे केस होयोबाथाय बिहामजोआ जोबथेसालिनि साजा मोनगोन आयेननि बायदि साजा मोनगोन जोबथेसालिनि साजा मोनाबाबो आयेननि बायदि साजा मोनगोन खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय मोनसे गिथाव बाथाव आरो मुगैथाव जाथाय एबा खौरां बे खौराङा जोंनि बे बर' हारिनि गेजेराव गोबां गोसारगासिनो दङ बे जाथायानो जादों तामुलपुर डिस्ट्रिक्टआव तामुलपुर डिस्ट्रिक्टआव सासे बिहामजोआनो बर' मानसि गावनि बिहावखौ ओंखाम जाबाय थानाय समावनो दै गुदुंजों सारदों दै गुदुङाबो ओरैबायदि गुदुंमोन जाहैबाय मोखांफोरा दोलाजोबदों माने मोखाङा जोखोम जाजोबदों आरो मेगनाबो गाज्रि जादों माने मेगन नुयै जादों थाइनैबो मेगनखौ नुवाखै होननानै निउसाव फोसावदों दा बेनि सायावनो जोङो खोथा सावरायगोन जोबोद दुखुनांथाव बे खौराङा आरो बे खौरांखौ नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ गोबाङानो मिथिखाबाय जानो हागौ दा बेनि सायावनो जों माखासे भिडिअ ओंखारदों बेखौ जों नायगोन जोङो बेखौ नायगोन आर'नाइ रादाबाव बिथांमोना भिडिअ बानायदों बेयाव थांनानै बिथांमोना बेखौ आरो निउसाव होदों इउटुबावबो होदों आरो लोगोसे फेसबुक पेजावबो होदों दा बेखौनो जोङो नायगोन ओमफ्राय आरो जों बेखौ माखासे बाथ्रा बुंगोन नोंथांमोना नायग्रोबाय थाबानो जाबाय आंनि बे नायनि नोंथांमोना बे नायबानो जाबाय जाय समाव बिहामजोखौ न'खरनि माइनाव होननानै सिबियो बे समावनो बिहामजो रानिनि नुथाय बिहामजो रानिया गावनि बिहावखौनो ओंखाम जाबाय थानाय समाव दै गुदुंजों मोखाङाव गारनानै होदों जिल्लानि सिङाव थानाय हलकुसि गोरजियापारा गामियाव बयजोंबो सिनायजानाय थांनो नाङा मेथाइ खनगिरि राजुजारा स्वर्गियारिनि बिसि सपिला स्वर्गियारिया गावनि बिहावखौ फंसे बाथ्रा बुंनायखौनो रागा जोंनानै ओंखाम जाबाय थानाय समावनो दै गुदुंखौ लाबोनानै मोखाङाव गारनानै होयो दै गुदुं गारना होखांनायनि उनाव फिसाय राजुजाराखौ लानानै हरनि समावनो बहाबा खारखोमालाङो दायो बिफा जगेन स्वर्गियारिया दै गुदुं गारजानानै मोखां गंसे जोखोम जानानै दं आरो मेगन थाइनैयाबो नुयै जानानै दं जोखोम जानायखौ देहा फाहामसालिसिम लांनो थाखाय न'खराव गोबां जेंनायाव गोग्लैनानै दं दुखुथिया बिमा बिफाया फिसाज्लाखौ न' फारसे फैफिननो खावलायदों नोंथांखौ अत्याचार खालामबाय थायो नामा होमबा अत्याचार खालामा माबा माबि फैबाय थायो खाबायबाय थायो हयनि नहयनि बे आंनि फिसा जालायबा आखामबो मोनजालाङा हाबा मावनो थांबाबो बे गागाय उखैनायखौल' मिथिगौ गथ' फिसाखौबो आखाम जानोना उनावसो बुंगोन उखैबा संबाय उखैयाबा थाबाय गथ' फिसाया बिमादो रायजानो खिनानै मोमो बुंनाया जोंनो जानो खिथाबाबो गथ' फिसायाबो जाया मानो जाया बिमाया रायो मानो जानो नांगौ बे उखैनो गथ'आलाय मा मिथिगौ नोंथांनि देहायाव दे दै गुदुं लुनानै होबाय बिनि सिगाङावबो नोंथांखौ माबाफोर अत्याचार बा बुबाय बायदों नामा बुवाखै सानसे हासिबदों ना मा बुहैदो जों हासिब बुदों गारजानाय बे आखाम जानो खमायो बिदिनो अत्याचार खालामबाय थायो होमबा नोंथां गथ' फिसा हामा आंनि फिसा जालिया होमबा बियो हौवाखौबो खालामो नामा बिदि हौवायाबोथ' आखामखौनो होजाया बिहामजोनि नामा मा नाम मोनलाय सफेरा बहानि गहपुरनि दा बिहामजो आरो फिसालाया फैफिनबा नोंथाङा बजबना लाफिनगोन ना लाफिना फिसालाया फैबा लाफिनगोन राजुआ लायाखै ना दायोसो लांगोन प्राइमारियाव न'आवनो प्राइभेट नायबाय थादों ओमफ्राय आंनाव जोंनि माबायाव आङो लुगैयो नै गोरजियापारा गामियाव रङिया देवलखुसि राजुजारालानि काहिनियाव आं फायदो आरो बिसोरनि बिजामादै जायो आङो
राजु जारालानि बा राजुनि बिसिया बा गावनि बियावखौ दै गुदुं गारनानै होदो आरो होनायाव लोगोसे बिखौ राजु जाराया नायनांगौमोन आरो नाया माखौनो गावनि हिन्जावदों बा बिसिदोनो हरसेनि गेजेरावनो खारलांदो आरो बिनि बाय भुल जादों बेखाय आं बेखिनि राजु जाराया बेफोरबायदि खालामनाङामोन गावनि बिफाखौ नायनांगौमोन जि भुलाथ' जाखायो जाबाय दे गारबायानो र' गावनि बिफाखौ गावा नायनांगौमोन बेखिनाखौ गावासो आरो गिनानै मा बा गावनि बिसिदो खारफालांनायखौ आं बाय भुल मोनदो। लोगोफोर भिडिअआ जोब्बाय ओरैबायदि आसरित नङा होमबा लोगोफोर ओरैबायदि आसरित बिहामजोआ बियावखौ दैजों सारबाय दै गुदुंजों सारबाय सारखांनानै जोखोम खालामनानै खारलांबायसो गावनि फिसायखौ लानानै खारलांबाय गोबां दुखुनांथाव जाथाय बियो आरो सोंखारि जाथाय बियो अब्लाबो नै बिमा बिफाफोरा लेंहरबावदोंसो गावसोरनि फिसालाखौ दा बिसोरो जाथायखौ खालामखांनानै हरनि समावनो खारलांदों जाहैबाय ओरैबायदि आसरित खास्रि बिस्रि जाथाय बियो आं गोबां दुखु मोनदों बे जाथायखौ खोनानानै नोंथांनाव दुखु मोनबाय जानांगौ ओरैबायदि मानसिफोर थायो हिनजाव मानसिफोराबो आसरित गावनि बिहावखौनो बेबो ओंखाम जाबाय थानाय समावनो बाव ओंखाम जाबाय थादों लोखि बुस्थुखौ जाबाय थादों बे बुस्थुखौ जाबाय थानाय समावनो बा ओंखामखौ जाबाय थानाय समावनो बे जाथायखौ जायबा बिहामजोनि मुङानो जाहैबाय सफिरा सरगियारि बे सफियारि सरगियारिया गावनि बिहावखौ दै गुदुं सारनानै होबाय दैयाबो गुदुंखामोन जाहैबाय माबायदि जोखोम जादों नुखानो जानांगौ नै गोबां जोखोम जादों नायबानो जाबाय नै बोरायनिया मेगनानो नुवा मोजाङै मेगन नुवा आरो लोगोसे नै दोला जोबदों मोखाङा नायजाया ओरैबायदि खास्रि बिस्रि एफा मोजां मानसिखौ जेबो जोखोम गैयै मानसिखौ मोखाङाव जोखोम खालामजोब्बाय नै मोखांजों लोगोसे नै बेयावबो नांदों नै बेहाय बिखायावबो एसे एनै जोखोम जादों आरो लोगोसे नैफोरावबो नांदों नै मा होनबावनो आरोना लोगोफोर दा गुबुन हारिनिबाथाय गुबुन जातिफोरनिबाथाय बेखौ बे जाहैबा बिहाव बिखुनजो बिसोरो पुलिसनि केस होगौमोन बिहामजोनि सायाव नाथाय जोंनि बर'खायसो केस थाङाखै जुदि बे केस होयोबाथाय बिहामजोआ जोबथेसालिनि साजा मोनगोन आयेननि बायदि साजा मोनगोन जोबथेसालिनि साजा मोनाबाबो आयेननि बायदि साजा मोनगोन मानोना बे बुथार नागिरनाय जाथाय नङा होमबा लोगोफोर दै गुदुंजों जुदि मोखाङाव सारनो हादोंब्ला बे मानसि बुथारनो हागोन बेबायदि बुंजागोन बिजिरसालिया बेखौ बिदि होननानै माबागोन केस गेलेनानै बेखौ जोबथेसालियाव हरनोबो हागौ आरो मोनसे जोबोद गिदिर क्राइम अरजों सावनायजों एखे नायबानो जाबाय नै मोखाङा मा इदि दोलादों नायबानो जाबाय नै ओरैबायदि आसरित मानसिफ्रा गिगोन बेखौ नुबाथाय बेबो आरो गावनि फिसाजोजों नंबावा गावनि बिहामजोजोंसो बाव जायखौ न'खरनि माइनाव होनना बुङो नङा होमबा लोगोफोर गावनि बिहामजोआनो बे जाथायखौ खालामनो हादोंब्ला मा दंबावो आरोना आं ओरैबायदि मोनदों दा नोंथांमोना बेनि सायाव मा बुंनो सानो बे जाहैबाय बिहामजो सफिरा सरगियारि बेनि सायाव नोंथांमोना मा बुंनो सानो गावनि असे बिहावखौनो बिदि मोनसे बाथ्रा बुंनायनि थाखायनो मोनसे बाथ्रा बुंदोंमोननो बे बाथ्राखौ लानानै रागा जोंनानै बे जाथायखौ खालामदों नाथाय सिङाव मा दं बेखौ मिथिया सिङाव जियानो जा माबा मोनसे थागोन दाय गोनां खामानि दं जानो हागौ बा थाबायानो दे मा जाखो ओमफ्राय मानि थाखाय जि दै गुदुं सारलाबायनांगौ जाखो लागैबा फंसेबो लागैबा बिहावखौथ' बुनायाथ' क्राइमखा बिहावखौलाय मारै बुलाबायनांगौ जाखो गोदाव सोरावनो बिहावखौ बुनाय माने गावनि बिफाखौ बुनाय हौवानि बिफायानो जा हिन्जावनि बिफायानो जा गावनि बिफायानो जा बा बिहावानो जा बिफायानो आरो बिफाखौ बिदि खालामनो मोना हामा माने खालामनो मोनखाथारानो बिदि खुलुमनांगौसो बिमा बिफाखौ खुलुमनांगौसो जोनोम होदों नोंसोरखौ ओरैबायदि आसरित मानसि थायो खास्रि बिस्रि जाथाय होनजागोन बेखौ दा नैबो जाथायखौ खालामबाय आरो खारलांबावदोसो मोनानि समावनो खारलांबावदोसो गावनि फिसायखौ लांदोंनो गावनि फिसायाबो माबायदि फिसाया आंथ' मिथिया बेखौ हिन्जावजों लाना खारजादों हरनि समावनो दा बेनि सायाव आं बाथ्रा बुंनो साना बेखौ जुदि केस होयोबाथाय बिहामजोआ ओरैनो हमजागोन पुलिसफोरजों ओरैबायदि खास्रि बिस्रि नायाबानो बोराया ओरैबायदि थेवब्लाबो लेंहरबावदोसो नै फिसालाखौ आरो हस्पिटालाव लांनो हायाखै ना मा होनदों मोजां हस्पिटालाव लांनो हायाखै फाहामथायनि थाखाय मानोना रां रुफानि आंखाल अब्ला लोगोफोर आं बेखिनिखौ बुंबाय नोंथांनाव जुदि माबा मोनसे बुंनो सानोबा बे बिहामजोनि सायाव जुदि माबा मोनसे बुंनो सानोबा बुंहरबानो जाबाय गोजोन्थों एसेनोसै जे बर' हारिनि आरो लोगोफोर गोबां सुबुंफ्रानो साबस्क्राइब खालामनो बायो माने बावो आरोना सोरबा बावो सोरबा खालामखाया ओइ बर'जों बर'निखौ आं नाया बेबायदि गोबां मानसिफोर थायो आरो सोरबा लाइक खालामनो गोसोबो खालामा सोरबा खालामनो गोसो जायो नाथाय खालामालासिनो थायो जुदि खालामनो गोसो खालामनो गोसो गैया दा खालाम साबस्क्राइब खालामनो गोसो खालामनो गोसो गैया दा खालाम बर'जों बर' जुदि हायोबाथाय खालामनांगौ आरो हायाबालाय मा होनबावनांलाय बेखौलाय जेबो नङा दे लोगोफोर नै 50K जानो थांगासिनो दङ बा 50,000 जानो थांगासिनो दङ बाय